जों बर'आव होननो नागिरदों हिरा जोंमाथि माने जुबलि फोरबो मोनसे खुंनो बानजाय आफाद दादों। बेखौ बासुगाव 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जानायखाय बे 75 बोसोर जाबाय प्लेटिनाम जुबलि। बे हिरा जोंमाथि फोरबोखौ खुंफैनो लानायनि थाखाय गासै बासुगाव रायजो आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आङो बिथांमोननो गोसो गोरबोनि साबायखर जासिग्रोबाय। आरो जोङो दिनै बिनि थाखाय बे फोरबोखौ खुंनो थाखाय बानजाय आफादबो दानो हाबाय। बे बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरिफोरनोबो मोजाङै खामानि मावलांगोन, गोसो दुंगाखांनानै आरो फोरबोखौ जाफुंसार होगोन बेखौ आङो मिजिं खालामबाय आरो फोथायनाय दं मोजाङै मोजां खुंनानै होगोन। मानो होननानै बुंदोंबा 1952 मायथाइनि 15 आरो 16 नभेम्बराव बे बर' थुनलाइ आफादा बेहाय जोनोम जानायनि जे गिदिर बर' फोरबो बायदि जादोंमोन। बे हाबाफारिखौ बासुगावनि रायजो राजाफ्रा जों खोनानायाव गिदिर गोलावफ्रा बुंथिलांनाय बादियै सोरबा जोगोनार, खुमब्रा, मुला, माइरं, माइ बेबायदि दान होनानै न'निफ्राय गोसो गोरबोजों दान होनानै बै समनि जथुम्माखौ रोहो रोहो गोगोमै खुंनानै हरनो हादोंमोननो। बेबायदि सानस्रि साननाया बासुगावनि रायजो राजानाव दं, बयबो हारि माहारिनाव। बे हिसाबै बे फोरबोआ जाफुंथारगोन आंहा फोथायनाय दं। बेनिफ्राय बेनो जोङो बेवहाय हाबाफारियाव गुबैथारै बै समाव दाजेनग्रा बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होग्रा मानसिफोरखौ जोङो गोसोखांगोन, गेदेमा सुबुं बिथांमोनखौ, आरो बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौबो जोङो सुमब्रि हरनानै बे फोरबोआव लिंबोनायनि थाखाय जोङो नाजागोन। बै समनि जथुमाव बोजों नेपाल, बेंगल, त्रिपुरा, दिमा हासाव, मेघालयनि बर'फ्रा बावहाय बै समनि हान्था मेला एफाग्राब गोब्राब समावबो फैनानै नुजाफैनो हादों। बेयो जोंनि थाखाय गोसोखांथाव आरो बेयो जोंखौ थुलुंगा होबोनाय मोनसे हाबाफारि जाबोदों। दा बेखायनो बिसोरखौ जोङो गोसोखांनाया जोंनि बिबान। बे बिबानखौ जोङो रुजुनगोन। बेनिफ्राय 1952आव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादों हिसाबै बर' थुनलाइयाथ' बिनि आगोल 1914फोरनिफ्रायनो थुनलाइ सोरजिबोदों। दासिमाव थुनलाइ आफादा जोनोम जानानै बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय जों बेसेबां जौगानो हाखो, जोंनि थुनलाइ सोरजिनायफ्रा बेसेबां लिरथाय दं, बेसेन बरा जाखो। जोङो सरखारि भाबै जोंहा दा भारतनि 8थि फारियाव 8थि फारि भारत संबिजितआव जोंनि रावा मर्यादा मोनबाय, थिसनजाबाय। बेबायदि मोनसे मान मोनफैनायसिमाव जोंनि थुनलाइया बेसेबां मानगोनां जाखो, जोंनि हारिमुवा बेसेबां मानगोनां जाखो, बेखौ जोंहा सम सम सावरायनांगौआ जोंनि साफ्रोम गोरों गोराफोरनि बिबान। आरो बर' थुनलाइ आफादा बिनिनो जायगा होयो। दा जोंना बेवहाय सावरायफैगोन जोंनि गोरों गोरा पण्डितफ्रा सावरायफैगोन, थुनलाइ बिजिरगिरिफ्रा सावरायफैगोन, राजखान्थिनिबो सोरखौबा जों लेंहरगोन। जोंनि बर'ल' नङा, गुबुन हारिनि पण्डितफोरखौबो, सानसुमैफोरखौ जों लेंहरनानै सावरायनायनि खाबुखौ जों लागोन आरो बिथांमोननिफ्राय जे जोंनो गोनांथार बोसोनफोर होगोन, बे बोसोनफोरखौ जोङो बे फोरबोआव मोनगोन जोंहा फोथायनाय दङ। जोंनि गुबै थांखिया बेनो। जोंहा जोंनि बर' राव, बर' थुनलाइ, बर' हारिमुखौ जौगाहोनांगौ आरो बुहुमाव जोंनि बर' राव, थुनलाइ, हारिमुखौ गोसार होनायाव जोंहा नांथाबनांगौ बिबाना दं। ओंखायनो
सम सम बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो रायजो राजाया मदद होगोन बेखौनो मिजिं खालामबाय। गोजोन्थों।